Hello guys, welcome back to the channel. So नोंथांमोनखौ बे आंनि डिमल ब्लग YouTube चेनेलाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरायनानै जालायबाय। तो आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ गाइस। तो गाइस दिनैनि भिडिअआनो जाबाय फिल्डआव फैलायबाय आङो खारनाय बारनायनि लं जाम्प खारनाय बारनायनि भिडिअ लाबोलायबाय आरोना दिनै गाइस। नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसो दङब्ला जोबजासिम नायलांलायदो आंनि भिडिअखौ। बिदिब्ला आं जागायदिनि गाइस। लेट्स गो गाइस। गाइस नोंथांमोना जाय जाय लं जाम्प बारनाया बेबायदि खालामना लाबानो जाबाय। औ बरिया लं जाम्प बारनो हानायनि फर्मुला लं जाम्प बारना हो बिदि प्रेक्टिस खालामबासो नों जा बिथाङासो सिगौलै खोन्थाना एसे एक्सुवेलि पारफेक्ट कन्टिनिउ बारबाय था सानफ्रामबो प्रेक्टिसाव थाबाय था माने लं जाम्प एक्सुवेल बेबायदि बारनांगौ आरो ना होमबाना खम समावनो बारनो हायो ना हागोन नाजाबाय थाबाथाय आरामसे एक्सुवेल लादोंना गाना सिथाबा मिलायदों र' ब्रेक आंनो मोटा ना नोंथांमोना जाय जाय लं जाम्प बारनाया बेबायदि बारबाय थाबानो बारनांगोन आरो दा बिथाङाथ' डेन्जारखा खारनायावबो एक्सिलेन्ट लं जाम्पआवबो एक्सिलेन्ट बापरे बाप नोंथाङा मा बुंनो सानो आंनि इउटुब चेनेलाव आं बेखौनो बुंनो सानो दि मानसिफोरा जा इखौ बारबाय थायो लं जाम्पआ एकदमबारे 20-25 लागै बारनो हागोन। अच्छा ठीक है नोंथांमोनाबो जुदि बानायना ला खोथाना केमेरामेन जिमा हायो इखौ गोजौ होनानै बारबानो जाबाय। इखौ जेनेबा दा लेडिसफोरबो दं नालाय जों गाहाय होदो ओमफ्राय नोंना जों हौवाफोरनि थाखाय दा जों गोजौ होनानै बारो। नोंना ओमफ्राय दासान्दि बेसे थांबाय दं लं जाम्पआ ओरैनो? आंना दासान्दि 17 थांगासिनो 17 बा 17 खारनायालाय खारनाया आं हाथावाखै दासान्दि ओरैनो 12 मिनिट 11 12:30 दे जिगासिनो खारनो गाइस जोंहा दा इयाव माबा लं जाम्प बारबाय आरो ना नोंथांमोन देखायनो र' गरमनि थाखाय बिदि फानना लादों आङो सान्दुंनि थाखाय दा इयाव बिथांमोना बारनायनि बारसिगोन मा होनदों जाल बिथां बारा मिलेगा किमान गाने मिलाखैलै खथाम गां बारबाय ओइ थांहरदिया बिसे आसने लांलाय दले इदि गाने ओइ 15 lo. Ikut.
Ringkin bola. Boy. Ringkin bola. Wah, ringkin bola, boy. Bro. Bro. Soरनि माबा लादोंनो बोलो. Rongเลย Ya. Hei. तो guys नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब एन्ड कमेन्ट खालामनो दाबाव guys आरो चेनेलाव गोदान फैदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय guys तो बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेनोमोन guys नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन guys साबस्क्राइब खालामथार guys तो बाय बाय